दायो इमोशनल ब्लेकमेल खालामनो हमबाय मानि थाखाय पाब्लिक सिम्पैथि मोननो थाखाय आफ्टर ऑल बिथांमोना साफ्रोमबो कन्टेन्ट क्रिएटर बेनिखायनो जों गोलिरनि मोदैयाव मोदै दा गफा तो जेखियानो जादोला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनख्रुइ आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामाब्लासिनो फिन आरोबाव मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैदों जेराव कनजितानि मोनसे गोदान आपडेट फैदों आरो दै बे आपडेटआव माने गाव जितु मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअ बेसेबां सैथो बिनि बुंनाय बाथ्राफोरा मिथिबायना बेखौ जों बुजिनानै लागोन बिथांनि बे भिडिअखौ नायनानै तो गोबाव खालामाब्लासिनो बिथाङा गावनि भिडिअ मा बुंदों बे रावखौ एसे बुजिनानै लाग्रोनि बेनि उनावसो जों सावरायगोन जे बिथाङा जोंखौ माबादि ब्लेकमेल खालामदों आरो बुजिबायना तो नायलांगोन भिडिअखौ खुलुमबाय अन्नानैहाय आंनि वाट्सएप मेसेन्जारावहाय बेफोरबायदि भिडिअखौ दा हरसै जाय नुदों नायनानै सिरि थादों आं जेबो बुंला आं जेनबाय आङो हौवाजोंबो आं नांलायला आङो जेनबाय आंनि गथ' सानैया आंनि फिसा सानैया आं जेखौ जायो बेखौ जागोन आं बानलुजों जाबा बानलुजों जागोन आं संख्रिजों जाबा संख्रिजों जागोन बेवहाय रावबो खर' सानांगौ दरखार गैया आङो गोदोनिफ्रायनो जाहोबोदों आङो गोदो ससियेल मिडियायाव ओंखारनो रोङै समावबो आङो खस्थ' मस्थ' बिसोरखौ सोरनावबा एमाव खामला देनानै जौ संनानै फायखारिनो हैबाय बायनानै आङो दाउ अमा फिसिनानै आङो फिसिबोखादों उन्दैफोरखौ उन्दै समावबो दिनै आं ससियेल मिडियायाव ओंखारनो रोंबाय हिसाबै आङो थाइसे थाइनै फैसा खामायनो रोंबाय हिसाबैहाय आङो रिल्स बानायो भिडिअ बानायो बयजोंबो मिलायनानै गोरोबनानै थानो होननानै आङो भिडिअ बानायो ससियेल मिडियायावहाय थेवबाबो आंहा सान्थि गैया आरोना दिनैसिम आङो दिनै खामानि मावालासिनो आङो बेजोंनो न'खर सलायो गथ' सानैनि जानाय लोंनायखौ आङो दिरुनो स्कुलाव थांनाय मानाय टिउसन फिस लन मोननै मोनथाम लानानै दोननाय दङ आङो गासिखौबो नायो दिनै गासिबो दायानो आंनाव थाजोबोबा आं माथो बुंनो आङो रावखौबो जेबो बुंला सोरजों साम' सोबलायबाय थायो सोरजों मा जालायबाय थाथोंसै आं जेनबाय आं जेबो बुंला दिनै बियो गावनि नाम्बारखौबो फेसबुकआव होनानै लाबाय नंखायै बिनि थाखायनो ओंखायनो आं रावखौबो जेबो बुंला आरोना आङो सिरि थानोसै आंनो सुनि आंनो मालायजों लोगो जानानै आङो हौवाखौ रायो मायो हौवाया आंखौ बिराद अनो आदा जेम्स जेबो नङा मोजांखौनो बुंदों नोङो आं रावखौबो जेबो बुंला आंनि फिसायखौबो जेबो बुंला आं जेखौ मोनजायो आं जेखौ जायो आं बेखौनो गथ'फोरनो संख्रि बानलुजोंबाबो आङो जाहोलांसिगोन फेदेरलांसिगोन आङो दानसेयाव बेसेबां खाथा नांगौ फावथेन नांगौ बेखौनो जेबो मोनथिया बे गथ'फोरखौ जिखुनु जाया आं बांद्राय बुंबाय थाला बेफोरबायदि भिडिअफोरखौ आंनि वाट्सएप मेसेन्जाराव हरनानै आंखौ खर' गरम दा खालामहरसै सोर नायनानै थायो सोर मा सानो सानलायबाय थादो आरोना आंनो दाहर आङो जेबो बुंला रावखौबो आंखौ जेबो दा बुंहरसै आरोना आं जेबो बुंनो गोसो गैला दायो जों बिथांनि भिडिअआव नुबाय जे बिथाङा एकदम रुखु गाबदों आरो बेसारा दुखु जादों माने उनदाहा खालामदों मिथिबायना बिथाङा उनदाहा खालामदों जे बिथांनि हाजबेन्डखौबो बिथाङा बुंदों जुदि नोंबो सोरजोंबा माबा मोनसे अफेयार सालायोबाथाय सालायबाय था नो प्रब्लेम आंहा बेयाव बुंनांगौ गैया मा गैया थिग बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरो बिथाङा मिथिबायना बिथांनि मोदैयाव गोबां मानसियानो मोदै गफाबाय बिथांनि जिहेतु दा भिडिअखौ नुनानै मिथिबायना खिन्थु बिथांखौ जों जेब्लायबो बावगारनानै दङ बिथाङा सासे कन्टेन्ट क्रिएटर बिथाङा सासे ससियेल मिडियायाव फैनानै भिडिअस लाबोग्रा मानसि बिथाङा इसिबां गोरलै गोसोनि मानसि नङा बिथांनि जिहेतु गोसोआ बिराद गोरा मिथिबायना बिथाङा ससियेल मिडियायाव जेब्ला ओंखारबाय जेब्ला पाब्लिकनि मिथिबायना एबा ससियेल मिडियानि गोदै गोखा गोफा गासिखौबो मिथिजोब्बाय बेनिखायनो इसिबां गोरलै दासान्दै मिथिबायना सोरनिबा मोदैयाव मोदै गफानांगौ थिग दं गफानांगौ दुखुनि समाव जों दुखु जानांगौ सोरबा अलखदाव गोग्लैबा जों बेखौ अलखदनिफ्राय बोखांनो थाखाय बा जों बेखौ हेफाजाब होनांगौ दै बे थिगानो बेयो जोंनि नेचार बे जोंनि धोरोम जों बेखौ बिदि खालामनांगौ खिन्थु जाय बायदि मानसिया नोंखौ इमोशनेल ब्लेकमेल खालामगासिनो दङ पाब्लिक सिम्पैथि मोननो थाखाय पाब्लिकनिफ्राय सापर्ट मोननो थाखाय थिग बैफोरबादि मानसिखौ नोंथाङा सिनायनांगौआ बे नोंनि डिउटि आरो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोन बायदि मानसिया जिहेतु समाजखौ माने गुबुंले खालामगासिनो दङमोन बै समनिफ्रायनो आरो दै बिथांल' नङा आं बिथांखौल' थांखिया बिथांमोन बायदि भिडिअ लाबोग्रा बहुत मानसि दङ आं आरो सानैसो मानसिनि भिडिअ नुदों दा आं दिनै हास्लाबासै बिथांमोननि भिडिअखौ बानायनो आं बिथांमोननि सायावबो बानायगोन
मिथिबायना दा जिथु कनजिता बर'आ बिथाङाथ' बेयाव माखासे बाथ्राखौ बुंदों मोजाङैनो मिथिबायना मोदै रथ' रथ' गलायनानै बुंदों जिहेतु दा बेफोरबायदि जिथु भिडिअखौ बिथाङा लाबोनाय नंला इयुनाव जाय भिडिअ जा माने जोंनि समाजाव एक्सेप्टेबल नङा थिग बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाय नङा होननानै बिथाङा प्रमिस लादों आरो मिथिबायना बेनिखायनो जाय जेरैखि बुङा माने गाव बिथाङा दुखु फोरमायथिंदो जायखि जाया जिथु जायोब्लाथाय गासिबो दाया माने गावनावनो ज' जायो होननाय मोनसे रावखौ बिथाङा माने बुंदों आरो गावनि बे भिडिअआव दा बिनिखायनो जों बिथांखौ सापर्ट खालामो बे थिगानो मिथिबायना बिथांनि जिहेतु माखासे बुंनाय रावा पइन्ट दं बुजिबायना जायनि बेलायाव जों बिथांखौ बहुत मानसियानो मोजां मोनो आरो बिथांखौ सापर्ट खालामो आरो बिनि थाखायनो नोंथांनि चेनेलाबो बेसेबां देरनानै दं मिथिबायना नोंथाङा बेखौ दासान खालि नोंथांनि बै जिहेतु बै फैखा खालामनाय भिडिअनि थाखाय नोंथांखौ फल' खालामो बे नङा नोंथांखौ थार गोसोजों मोजां मानसि सापर्ट खालामग्रा मानसिफोर दं बुजिबायना नङाबा नोंथांनि चेनेला इसिबां गोजौ जाया इसिबां गिदिर जाया नोंथाङा बेखौ बुजिनानै नाय बेनिखायनो नों गावनि जिथु अडियेन्स नङा होमबा जाय नोंखौ फल' खालामदों जाय नोंनि साबसक्राइबार बै बिथांमोनखौ इसिबां जाम्बा खालामनो दासान मिथिबायना नोंथाङा बिथांमोना नोंखौ मोजां मोननानै नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों थ' बिथांमोनखौ अब्ला नों मानो जाम्बा खालामनो सानखो नङा होमबा बिथांमोनखौ नों मोजां मोजां भिडिअ लाबोबा बानाय नों जेरैखि बानाय माने बिथांमोना नायखागोन मालाय मिथिबायना बेनिखायनो बे जानला मानला एनो कन्ट्रभार्सियेल टपिक खालामनानै भिडिअ दा लाबो आरो दै जाय लाबो कन्ट्रभार्सियेल टपिक भिडिअ लाबो खिन्थु बे मोजां डाइरेक्सनाव थानांगोन आरो मोजां एंगेलाव थानांगोन मिथिबायना जेब्लायबो गाज्रि एंगेलखौ सायख'नानै नों जिथु कन्ट्रभार्सियेल टपिक लाबोनानै भिडिअ बानायबाय थायोब्ला बेथ' जोंनि समाजाव माने गाज्रि गोहोम गोग्लैयो आरो दै थिग बेनि थाखायसो बेफोरबायदि भिडिअ लाबोयोब्ला माने जों एबा गुबुन जिथु इउटिउबारफोरा माने हेंथा होयो आरो दै नङाब्लाथ' नों सोर आं सोर नङा होमबा नों खामायनानै नों जागासिनो दङ आं खामायनानै आं जागासिनो दङ जोंहा बुंनांगौआनो गैया खिन्थु हारि हिसाबै मिथिबायना समाज हिसाबै मोनसे सुबुं समाज हिसाबै मानसि माहारि हिसाबै जोंहा माखासे दायथ' थायो जाय बुस्थुआ माने सिमा बारो बैखौ जों सिमानि सिङाव लाबोनो थाखाय एबा सुबुं समाजजों गोरोबनानै थानो थाखाय बैफोरबायदि माखासे आब्रुथिखौ डिसिप्लिनखौ माने नांगौ जायो आरो दै थिग जुनारबादि आखु देखायबाथ' जायाना नङा होमबा थिग बेनिखायनो जों माखासे रावखौ माने हेंथा खालामनाय जायो जिहेतु जाय बुस्थुआ माने सुबुंनि नोजोराव माने गाज्रि आरो दै थ' जेखियानो जादोंला बाराखौ बुंबाय थाला थ' जोंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोन जों इयुनाव फिन आरोबाव मोनसे गुबुन भिडिअजों लोगो मोनलायगोन अब्लासिमहालागै जोंनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।